बुंनाय दङ जे मानसिया सानो, इसोरा सिफायो। थिग बेबायदिनो दिनै साथाम बिथांमोननि मोनसे फार्म, जिथु गावनि जिउखौ सुंथानो थाखाय मोनसे राहा लानाय मोनसे फार्म, बयलार दाउनि फार्म बानायनाय, बियो थांनाय मोनाबिलियाव घन्टासेनि गेजेरावनो सेवहांगार जानानै थांनाय, बे मोनसे दुखु गोनां बाथ्रा। बे समाव आङो दंफैयो सारिदुवार ओनसोलनि सिङाव थानाय से नं जयन्थपुर गामिनि जिथु बिथां जोंसार बसुमतारी बिथांमोना गावसोरनि साथाम लोगो नांनानै जिथु मोनसे दाउनि फार्म खालामदोंमोन बिथांमोना। नोंथांमोना, आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो नाजागोन, जिहेथु बेयाव थांनाय मोनायाव जिथु मोनथिस्लाबै अर खामनाय, बेनि गेजेरजों बेयाव गोबां दाउ थानाय, जिथु बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला 1600 दाउ थानाय नैबे मोनसे फार्मा हरनि गेजेरावनो बा घन्टासेनि गेजेरावनो बियो सेवहांगार जानो गोनां जादों। नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन, बेबायदियैनो गोबां दाउ थानाय बे गंसे फार्मा सेवहांगार जानो गोनां जादों। खोब दुखुनि बाथ्रा। बे समाव आं मिथिनानै लानो नाजागोन, जिथु सासे बयलार फार्मनिनो सासे दैदेनगिरि, आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन, जिथु नोंथांमोननि जिथु बे फार्म खालामनाय, बे माबोरै जादों? खुलुमबाय नोंथांमोन रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम। आङो गिबियावनो फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ आङो जासिग्रोनाय थाबाय। दा नैबे जिथु जाथाय जानाय, बेयाव बेनिनो आङो फंनैसो फोरमायनो सानदों नोंथांमोननिसिम एबा रायजो राजानिसिम। दा हमना ला हरनि 3:30सो रिंगायाव जोङो जिथु जोंनि फिसिनाय दाउ बयलार फिसा, बेयाव जोङो जिथु आंनि हेल्पार सानै बिथांमोनखौ लानानै आङो बेयाव दै आदार होनो थाखाय आङो रेडि जानानै एबा आदारखौ होबायमोन, दै होबायमोन। बिनि उनाव आङो बिसोरखौ सानैखौबो लाफानानै आं बुंबाय, "नोंसोरो दसे नेथ'दो, आं एसे रेस्ट खालामसै।" बिथांमोन सानैया बिदि बुंनायाव बिसोरो मबाइल नायनानै एसे एसे रेस्ट खालामबायमोन। आङो एसे उन्दुलांहांबो जाबायमोन आङो। बिनि गेजेरावनो बिथिंजाय थिग माने कारेन्टआव एबा माने बेयाव अरा बोरै नांखो, बेखौ माने हरखाबै जों बुंस्लाबनो हाया। मा सोरनिबा दुथां मानसिनि माबा मोनसे फान्दायनाय ना सोरबा दुथांफोरा जौ माबा लोंनानै बेयाव माबाफोर जोंनि न'खौ बोरैबा सावफ्रांबाय नामा, बेखौ माने आं बुंस्लाबनो हाला। आंबो जोंबो माने न' सिङाव दंमोन, जाहाथे बेयाव फुं एबा हरनि सम उन्दुबायमोन न' सिङाव हाबजोबनानै जोङो। बेयाव बोरै नांखो बेखौ माने जोङो अरा जेनेबा आंनि जि सानै पार्टनार हेल्पार बिथांमोना अर नांनायखौ नुनानै आंखौ थाबैनो फोजाबाय, "उथिदो, उथिदो, अरा बोरै मा जाखो ना सोरबा लगायबाय नङा?" बेखौ बुंनानै आंखौ फोजाबाय। बिनि गेजेरावनो आंबो उथिबाय। उथिनानै मा खालामगोन, मा मागोन, आङो माने जिथु दै, बेखौ आङो दैखौ सार सार होननानै बुंबाय। आंबो सारबाय। दै सारनायजोंबो नाथाय खामानिया जाजोबासै। बेयावनो अरा गोजौआव नांलांबाय, मुदा नांहैबाय थुरिनि न', जाहाथे थुरियाबो गोरानजों माने अरा खामलांबाय। बेयाव आङो माने जानाय नंला होननानै माने जोंनि जिखिनि आंजों दंफायोमोन, बिथांमोनखौ आङो बाहेरायाव ओंखारनो होबाय। बेयाव दाउ, नाथाय जों दुखुनांथाव बाथ्रा, दाउआ माने 1600नि बारा दाउ दङमोन, बेखौ आङो बासायनो हायासै। बेयाव गैया, मासेबो आङो बेखौ बासायनो हायासै। बेयावनो आङो माने दुखुनांथाव बाथ्रा बेनो, माने दाउजों लानानै लोगोसे जोंनि बेयाव बेटारि दंमोन, कारेन्ट, जिथु कारेन्ट गैयाबा जोङो बेटारि सावोमोन, बे लाइट फोजोङोमोन। आरो जोंनि बेयाव मबाइल गंनै थांदों, बेखौ जोङो बासायनो हायासै, लस जादों। आरो माखासे दाउनि जिथु आदार जाग्रा, दै लोंग्रा, बेफोरो जोंजों मुवा बेसादफ्राव दंमोन। आरो जोंनि जिथु जोमनाय जि, गाननाय जोमनाय, बेफोरो माखासे लस जादों बेयावनो माने। आरो जोंनि बेटारि सलार, बेफोरबो जोंहा लस जादों। आरो बायदिसिना मुवा बेसादफ्रा माने प्लास्टिक बायदिसिना, बेफोरो कारेन्टनि बायदिसिना, बेफोरो माने खामलांजोब्बाय, बेखौ आङो बासायनो हायासै। नोंगौ, खोब दुखुनि बाथ्रा, जिहेथु बेबायदिनो मोनसे आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायबावगोन, जिहेथु बेबायदिनो गोबां थुरिजों लुनाय जिहेथु बे बयलार फार्मा माबायदियै खामखो, बेखौ मोनथिस्लाबै जिथु हरनि फुंनि गेजेराव फुं समाव जिथु खामबाय, बे खामनायनि गेजेरजों दाउआ बेबायदियैनो खोब दुखु गोनाङै बासायनो हायै बायनि गेजेरजों जिथु गोबां दाउफोरा बेबायदिनो 1600निबो बारा दाउआ, बयलार फार्मनि बे दाउआ थैनो गोनां जादों। जिथु गोबां दुखुनि बाथ्रा बेबायदियै। बेबायदिनो गोबां नैबे 1 नं जयन्थपुर गामिनि बिथांमोना गोबां खस्थ' गेजेरनि नाजानायनि गेजेरजों बेबायदि ब्रयलार फार्मखौ गावसुंथानो गायनाय गावनि जिउखौ दैदेननो थाखाय बेबायदि गंसे फार्म बानायदोंमोन। आरो बिथां जोंसारा जिथु दुलाराय बर' फरायसा बालिपारा आन्सलिकनि जिथु बिथाङा सासे मावथिमोनबो। बेबायदिनो बिथाङा गावखौ सुंथानो थाखाय बिथाङा बेबायदि ब्रयलार फार्मखौ सुंथानो नाजानायनि गेजेरजों दिनै दुखु गोनाङै बिथाङा फैमाल जानो गोनां जादों।